Hello खुलुमबाय लोगोफोर फाइनाली जोङो दिनै जोंनि डेस्टिनेशनाव सफैबाय नैबे बड'लेण्ड एग्र' हेरिटेज नैबे मोनसे टुरिस्ट प्लेस बेवहाय जोङो दिनै बेरायनो फैदों आरो नोंथांमोननोबो दिन्थिलांनो नाजागोन बेवहाय मा मा जों नुयो नोंथांमोननो दिन्थिलांगोन थ' नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों एन्जय लालांबानो जाबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो एन्ट्रि जाबाय आरो नैबे टिकेट काउन्टाराव जों टिकेट लाबाय थ' वेलकाम बेवहाय लिरनानै दोनदों जोबोद मोजाङै अन्थाइजों साजायनानै दायो जोङो गोजौआव फारसे दावखोलांगोन थ' नायनोसै गोजौआवहाय मा मा मोनो नङा होमबा थ' गारि लांनो हागोन बाइकथ' लय जाबा बारिब बाइक लांनो हागोन टेनसन गैया थ' थांनोसै मा जालिया थ' गोजौ मोनबोबाय जागाया गोजौ थ' बरिया हाजोनि माने जिं जिं माने दानख्लानानै माबा बनायनानै होदों बरिया गाखोलांनो हानाय बायदि थ' जोबोद मोजां आरोना लामाया नायनोसै मा मा नुयो नोंथांमोना नायलांबाय था जोंजों लोगोसे बेनो जाहैबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' एक नम्बर हनुमान गियार एक नम्बर हनुमान गियार पूरा पाका धालाय हमदो बेखिनिखौ बास वाव गोजौआ आख' समान जालायबाय आरो टार्निं गैलिया थ' बेवहाय ड्रागन फ्रुट्सबो गायना दोनदों ड्रागन बिफां मोजां जागोन हयथ' आरो 2 बोसोरसोनि उनाव ड्रागनाबो जोबोद मोजां जागोन माने फिथाइ थाइबा मोजां जागोन थ' जों गोजौआव फैबाय एसे मोनसे स्टेप गोजौआव फैबाय जों बेनिफ्राय दा नायनोसै नङा होमबा बेथिंबो दङ पुरा गोजौ दङ मोनसे स्टेप गोजौआव फैबाय आरोना थ' बेथिंगालै न' फिसा फिसा लुना दोननाय दङ नाफाम कटेज ना मा बिदि नुदों लाव ना मा बुस्थुबा बे लाव मा गांजेमा कटेज आदसा मोनसे माबा खथा रुम आदसा थ' बेबायदि जोबोद मोजां माने नायथावना दा बर्थमान माने एसेबां मोजां नंथ'आ खिन्थु उनाव जोबोद मोजां जागोन आरोबाव मा नुयो नायनि थ' बिबार बारनाय समाव हयथ' जोबोर मोजां जायो गोजां बोथोर टाइमाव थ' नै गोजौआवहाय बेबायदि हाजो ओमफ्राय ड्रागन फ्रुइट्सआ नै बारबायानो थायहांबायानो ड्रागन फ्रुइट आदसा नैबेलाय गोजौआवहाय पार्क दङ बेथिंगालैबो बेबायदि धुनिया थ' बेथिंगालै बेलाय पार्क दङ बनायना दोननाय थ' जों बेयावनो थांनोसै दायो नायहैनोसै मा दङ नङा होमबा लोगोफोर थ' जोबोर मोजां पार्क बरिया एन्जय खालामफैजायो आरोना आदसा ड्रागनबो माबा खालामदों पुरा जोलै मोजां जायगाखौ आङो नोंथांमोननो काट खालामालासिनो भिडिअखौ डाइरेक्ट होनो नाजागोन थ' नोंथांमोना डाइरेक्ट माने आं मा नुदों बेखौनो नुनो मोनगोन आरो थ' माने सान्दुङा बिथिंनिफ्राय फैदों ना मोजां जायाखै फट'आ हाबबाय जों एन्ट्रि फार्स्ट टाइम एन्ट्रि खामानि सोलिगासिनो दं बिथिंगालै
खामानि सोलिगासिनो दं ओमफ्राय मा बनायगोन मिथिया डिजाइन बनायगासिनो दङ माखौबा माखिबि थ' जोङो थाबायगासिनो दङ ओमफ्राय थ' लोगोफोर माने जोङो नैबे मा बुंगोन बेखौ पार्क दायो नैबेयावहाय मोनसे पार्क दङ पार्क समायना मोनसे पार्क बनायना दोननाय दङ बेवहाय बेरायगासिनो दङ आरोना माने गोजौ गाहाय हाजो थिलानि गेजेराव समायना मोनसे पार्क थ' जोबोद मजा नांदों बेरायफैनानै ओमफ्राय नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन थ' माने जोबोद मोजां मोजां जायगा दङ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय बेरायनो थाखाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों लोगोसेनो सारा BTR आवनो जोबोद मोजां मोजां जायगा दङ बेरायनो थाखाय थ' नै माने वाव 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 hey आरासनु थ' मजा माबायदि नांदों खोन्थाहरदो लोगोफोर थ' माने एसे एन्जय लादो आरोना हा थ' एसे एन्जय लानोसै नङा होमबा बेसेबां नाव थानो बेसेबां माने मा बुंगोन आरोना थ' बेखायनो माने गेजेर गेजेर बेरायफैनांगौ थ' बेरायनानै माने एसे गोजोननाय लानांगौ आरोना थ' नोंथांमोना नाय बे साइडजों ओरैबायदि मोनसे माने बे गोजौ जायगानिफ्राय ओरैबायदि भिउ जि मोजां नुहुरो नै गाहायावहाय थ' नायना ला नोंथांमोना गाहायाव आं जुम खालामना देखायनि जि मोजां नुहुरो ओरैनो मबाइलाव बा केमेराजों बारा मोजां नुवाखै खिन्थु मेगनजों रियेल मेगनजों जोबोद मोजां नुदों सालिया मजा नुदो पुरा हाग्रा गेजेर गेजेर मजा नैबेहाय माने टायारनि जोबोद मोजां बेबायदि सिनारि माने सेल्फि जन खालामनानै दोनदों थ' नैबेहाय माने जायगाया जोबोर मोजां आरोना सेल्फि जन मजा नांदों सेल्फि जन नैबेयाव फट' साफायजागोन आरोना नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांमोना आंनि उनथिंजाय नुनो मोनदों टायार माने बाइक स्कुटि माने बायदिसिना बे बाइकनि बा बे स्कुटि बाइकफोरनि टायारजों माने बेखौ डिजाइन खालामनानै दोनदों थ' जोबोद मोजां नांदों मजा मोनसे भिउ पइन्ट आरोना सेल्फि जन सेल्फि फट' साफायजागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना मोनसे बुस्थु लक्ष्य खालामदो नै साइडजोंहाय थालिर बागानबो दंखायो सोरबा ओंखाम उखैबा जालांनो हागोन हाबाबो थ' थालिर बागान दङ नै मोनाखै बे गोथाङैनो दङ थालिरा थ' बेनिफ्राय ओंखारनानै नोंजों बेबायदि नुयो बिथिंगालै जाय थ' थालिर माने नैबेहाय माने जोबोद मोजां आरोना दानि आं गाखोनाया बेयावनोमोन ओमफ्राय बरिया जायगा खालामनानै दोनदों नै आदा बिसिनाव सेल्फि लादो थ' मजा आं गाखोना नायनि बेवहाय खेबसेबाव ट्रेनिं या थ' मजा ना लोगोफोर मजा मजा नांदो थ' माने फायनानै नायफैजागोन आरोना नोंथांमोनाबो सालिया माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर भिडिअखौ आरो जायगायाव माने नोंथांमोना फैफेराखैब्ला फैनो हागोन नायफैनो हागोन नङा होमबा मजा प्लेस थ' बेनिफ्राय नैबे हाजो सेरावनोखा थ' लोगोफोर बेबायदि बरिया आरामनो बेरायनो हायो मजा एन्जय लानो हायो एन्जय मजा वाव फाइनेलि ओमफ्राय एसे बेलेग दङ थ' लोगोफोर नैबे बड'लेण्ड एग्र' टुरिजिम हेरिटेजनिफ्राय नैबे एसे माने साइडआवहाय थ' बिथां आदामोना बा जाय बिथांमोना नैबे
एग्र' टुरिजिमखौ खुलिदों बा बिथांमोना बेथिंगालि साइडआव आबाद खालामदों जानो हागौ बैग्रि दङ कमला दं आरो बिनिफ्राय माने हालदैबो गायदों माने थ' गेजेर गेजेर बिफां गेदेर गेदेर दङ थ' जोबोद समायना बेलाय बे बैग्रि थ' कमला दङ ओमफ्राय जोबोर मोजां मोजां बेबायदिनो बिफां दङ आरोना थ' हाजो सेरावनो जोबोर मोजां थ' जोबोद समायना मजा जायगाया नैबे हालदै नैबे हा सायाव गैया जि सनाय बुस्थुआ बे दसे आराम लानि मजा थ' दसे बिन्दास आराम लानि माने जों एसे गोजाननिफ्राय फैदों नालाय मंगलदैनि थ' माने एसे आराम लालांनि आरोना मा बुङोलै बेखौ सेवटि बुङामोन ना जोंनिया लकेल भाषायाव दा खिन्थु रमान्टिक भाषायावबा मा बुंगोन जोंनि माने लकेलाव जों सेवटि गेलेनि बा सेवटि होनना बुङो आरोना थ' नोंथांमोना मा होननानै बुङो खोन्थाहरदो सेवटि मजा बे सेवटि गेलेनायनिफ्राय बेथिंगालि नायोब्ला ओरैबायदि समायना नुहुरो नै हाग्रा बंग्रा जोब मोजां खाले आयु बेथिंगालि गथ'फोरनि गेलेनाय माने गोदानै फिटिं खालामनानै दोनदों ओमफ्राय माने जोबोद मोजां आरोना जिबाबो जोबोद मोजां मजा गेलेनायनि मोनसे माबा बनायना दोनदों बा मोनसे पार्क आरोना नायथावना एन्जय खालामजायो आरोना जायगाया थ' आं बेवहाय सेवटि सायाव थानानैनो भिडिअ खालामदों माने भिडिअआ लोरिदोंबो जानो हागौ लोगोफोर दिनैनि माने नैबे बड'लेण्ड एग्र' हेरिटेज टुरिजिम नैबेहाय माने फैनानै आं जा मोनसे ब्लग भिडिअ खालामदोंमोन नैबे ब्लग भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसेनो बेल बाटनखौ प्रेस खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांनाव नटिफिकेसन सहैयो आरोबाव मोनसे बाथ्रा जायफोर नोंथांमोना नैबे बड'लेण्ड एग्र' हेरिटेज टुरिजिमाव फैयाखै नोंथांमोना फैनानै भिजिट खालामफै जोबोद मोजां जायगा थ' आं फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आंबो मिथियामोन माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदोङो थ' फैनानै जोबोद मोजां नांदों आरोना थ' जोबोद मोजां डेक'रेट खालामनानै दोनदों नैबेहाय टायारफोरखौहाय बेफोरबायदि माने डेक'रेट खालामनानै दोनदों जोबोद मोजां नांदों फैनानै आरोबाव माने उन समावहाय मोजां जाबावगोनखौ मिजिंथिदों थ' मोजां जाबावगोन थ' फैनानै जोबोद मोजां नांदों आरोना नोंथांमोनाबो फै बारा गोजान नङा जोंनि उदालगुरिनिफ्राय बा एसेल' फैनांगौ बारा गोजान नंखाया थारमाने थ' नोंथांमोना फैबानो गम मोनगोन बेवहाय माने मा होनगोन बेखौहाय फैनायनि थाखाय माने माने टिक मार्क बा बिदि मार्क होना दोननाय दङ नोंथांमोना फैबानो मिथिगोन लामाया मोनसेयानो टेनसन गैया फैबानो मिथिगोन थ' दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बा फिन खेबसेबाव लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसेनो बेल बाटनखौबो प्रेस खालामलां जै बर' हारिनि बाय